देखाव नागिरदों आरोना जोंना लक्ष्मिया दे देखावलायदे बेसेबां दं नों थिंख्लिया पार्सेल लाखिनोनो थिंख्लि देखाव नागिरबाय दे फैसायानो गैया दासो जमा जाहांदोंमोन मास मोनसेयानो जायाखैमोनदां सोनाया दानो देखावबाय दे सानदे 150 60 70 80 90 100 110 गथ' 200 नैबाव 200 बा 100 200 250 बै 10 थाखा मोननाया हर दे बाव 100 दं 250 ओमफ्राय बाव 50 320 थाखाल'नो पार्सेल लाखिनोनो नैबे ओमफ्राय बे लंपेन्टआनो बेसेबां 300 बेसेबां बाखागोन 280 होनबा नोङो आग्लायाना 531 ना बेसेबांबा नोंनि माबाखौ गासै ओमफ्राय बेयो 200 सरि 157 पार्सेल लाबालाय ओरै आं गाननो गस्ला ओमफ्राय मोनसेया नै लंपेन्टमोन गानगासिनो दं बेखौ दाबेसेयै हरफिनसै थिंख्लि बुख्रुबबाबो नों फैसाया 300ल'सो नैबे लंपेन्टनि दामल'सो फैदों बे लंपेन्टनि बेनि दामथ' फैयाखैना This is not fair. I am not fair.